चेनेल खुलुमबाय गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोना थाम्बनेलआव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा फोरमायनो सानदों। नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौहाय माखासे नायनानै लाग्रोदिनि फै। चिरां जिल्ला बामोनगाव दुथाफुर खाथिनि 1 नं थालिरबारि गामिनि जुलि जाखानाय थख्ला बसुमतारीनि समाजा बबे लामाजों जुलि जाखानाय हिन्जाव खारनाया सादारन जालांनो हमबाय, जायखौ गोदोनि दिनाव नुनो थाङामोन। चिरां जिल्ला बामोनगाव ओनसोलनि दुथाफुर खाथिनि 1 नं थालिरबारि गामिनि जुलि जाखानाय प्रेथि इस्लारिया गावनि अनजालु फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारदों। नखराव जेबो उसुबिदा एबा जेबो दावराव दावसि जायाब्लाबो प्रेथि इस्लारिनि फिसाय आरो गामिनि गावबुराया फैफिननो खावलायदों आरो सोरबाफोर नुयोब्ला जामबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नखरनि जामबुं नम्बर। रायजो राजा नोंथांमोना दिनै भिडिअखौ मिथिखाबाय आरो भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय दिनैनि भिडिअआ मा फोरमायनो नागिरदों। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय सिगांनि समावहाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनामोन रायजोफोर। मानो होनोब्ला सिगांनि जुगा आलागमोन रायजोफोर। बहुत माखासे बेलेग रोखोमनि जुगमोन। सैथोआ सिगां बांसिन दङमोन रायजोफोर। बेनिखायनो बेफोरबायदि हाबा जाखानानै गथ' नागारनानै खारनाय, सोरजोंबा दोनखारलांनाय, सोरखौबा लानाय, बेखौ जों खोनानो मोनामोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै गाबोननि जुगा साइन्टिफिक मुगा, मबाइलनि जुग, स्मार्टफननि जुग। बेखायनो दिनैहाय जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौहाय जोङो गुबुन हारिजों रं नाम्बार जानाय, गुबुन सेंग्राजोंहाय रं नाम्बार जानाय, गुबुन सेंग्राखौ मोजां मोननाय, बेफोरबायदिखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दिनै गाबोन जोंनि बर' हारिनि आइजोफोरा हाबा जाखानानैबो ओरैबायदि मोसौ आखुनि जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। मानो होनोब्ला दिनै गाबोन बयनिबो आखायाव स्मार्टफन थायो। गावनि फिसाया दिनै अननानै स्मार्टफन होयो, नायथों, गेलेथों, गोसोआव खुसि जाथों होननानै। नाथाय फारसेथिं गाज्रियावसो आगान होयो। जों बेखौसो नुनो मोनदों लोगोफोर। हाजार जोङो नुबोबाय रायजोफोर, हमनानै हरनाय, बुजानाय, थैनाय, बुथारजानाय, बेफोरखौ जों नुबोबाय। इउटुबनि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों, निउसफोरनि गेजेरजोंहाय जोङो बेफोरखौहाय नुबोगासिनो दङ। थेवबो जोंनि बर' हारिनिखौहाय जेबो साना रायजोफोर। थिग बेबायदिनो रायजोफोर, जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव खाथिनि दथ'फुरावहाय थांनाय समबार खालि 12 थारिख 9 मास 2022 मायथाइ, ओइदिनखालि आरोबाव सासे थख्ला बसुमतारीनि बिसि, that means दैमु बसुमतारी, बिथाङा सानै गथ'खौ गारनानै आरोबाव बबे जायगायाव खारनानै दङ जों बेखौ मिथिया, नाथाय खारनानै दङ रायजोफोर। दिनै बेहा सानै गथ' दङ, लोगोसे फिसाय दङ, लोगोसे नखर संसार दङ। अब्लाबो बियो दिनैहाय गावनि गथ' गथायखौहाय गारनानै खारनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। मानो इसेबां अगियान आखुनि आइजो बिलाइ? जुदि बियो बेफोरबायदि सानखायोमोनब्ला, धोन सम्पति लबियामोनब्ला, सिगांनो मानो बे फिसायखौ लायामोन? मानो हाबा जाया बे फिसायजों? नाथाय खोनासं रायजोफोर, जोंनि बर' हारि ख्रिस्टियान समाजाव डाइभर्स होननाय सोदोबा माब्लाबाबो गैया, फाथैलाइ बिसिनाय सोदोबा माब्लाबाबो गैया, आरो बेखौहाय माब्लाबाबो जोंनि बर' ख्रिस्टियान समाजा गनायनानै लाया। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, दिनै थख्ला बसुमतारीया गावनि फिसाखौहाय बा गावनि फिसा फिसौखौ नायनो थाखाय, मोनफिननो थाखाय दिनै गावनि बिसिखौहाय खावलायदों रायजोफोर। मानो होनोब्ला बेहा सानै गथ' दं, बेखौहाय नायनो थाखाय बे हिनजावखौ नांगौ। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जानो हागौ बे हिनजावा माखासे धोन सम्पति
गैयैनि थाखाय दिनै बे थख्ला बसुमतारीखौ गारनानै खारदों। मानो बेफोरबायदि जानांगौ रायजोफोर? न'खर संसार दाखानाय हिनजावा मानो बेफोरबायदि गारनानै खारनांगौ? बेहा गावनि गथ' गथायखौ अननाय गियान गैया नामा? बेहा बे मेलेम दंना गैया? मानोथो जोनोम होखो? गावनिनो असे थैनि जोनोमगिरि फिसाफोर बियो। आरो बेहा बेफोरखौ अननाय दङना गैया? जेब्लानाखि बियो बै गुबुन हौवाजों थांनानै बुग्लिजागोन, नासयजागोन, अब्लासो गावनि गथ'खौहाय बुजिगोन बियो। गावनि असे फिसायखौ अब्लासो अनखांगोन रायजोफोर। नाथाय दिनै बे थख्ला बसुमतारीया दिनैसिमबो बेखौहाय खावलायनानै दङ, बियो लाफिनगोन होननानै। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, सोरबा जुदि नैबे प्रिति बसुमतारी बा दैमु बसुमतारीखौहाय नोंथांमोना बबेबा टाउन सहराव गामि एलेकायावहाय नुसनबायोब्ला एबा लोगो मोनोब्ला, सिनायोब्ला हमनानै हरनो थाखाय बिथांमोना मोनसे जामबुं नाम्बार होखानाय दङ। नैबे जामबुं नाम्बारावहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बे प्रिति बसुमतारी आइजोखौ हमनानै हरनो हागोन रायजो। रायजो राजा नोंथांमोन, भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालामनानै हो, जेन' बे आइजोनि महर मुस्रिया सारा पृथिबियावनो गोसारनाय बायदि आरो बेखौ थाबैनो हमनानै हरनो हानाय बायदि। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। एसेनोसै रायजोफोर। जै बर' हारिनि।